जों दा दिन्थिखि बाजाराव दङ दा बे जायगानि माने जिबां आइ आफा रायजो राजाफोर रिलिफ केम्पआव दंमोन दिनै बिसोरो न'आव थांफिनजोब्बाय गासैबो दा खस्थ' मोनबाय गोजां बोथोर समाव आगोमा नाङा फाङानो रिलिफ केम्पआव थानानै दिन खाथायनांबाय गथ' गथाय दंमोन आरो बोराय बुरि दङ दा बिनि गेजेराव मानगोनां बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया जे हठात जों बयबो बुंलायनो थाखाय गावबो गोसोआव नांनानै जे बे जायगायाव सहाय फैबाय बे कम्बल होफैदों जाग्रा लोंग्रा फैदों नङा दा जाखिनि होफैदों मानो बेनो जोंनि थाखाय माने बे खैफोदाव जा अननाय बे जोंनि थाखाय जथेस्थ' बेखौ जों साननानै लायो दा बिदि अनलायनांगौ मोननायाथ' जों रावखौबो सुफुंजोबनो हाया गासिबो थेवबो जाखिनि खैफोद आफोद समाव सहाय होलायो बे गिदिर सहाय जायो जों मानगोनां हाग्रामा महिलारिखौ जों धन्यबाद होयो आरो लोगोसे क'क्राझारनि डिसि बिथांखौबो जोङो साबायखर बावो बिथाङाबो जथेस्थ' सहाय होदों जों बिथांमोनजों सावरायबाय थादों जाहाथे सिकिउरिटिखौ जाहाथे होयो निरापत्ताखौ जाहाथे खालामना होयो बे गोरिब गुन्द्रा आइ आफा जाम्बा जाम्बि जेबो रोङा आखाइयाव लाइ लथर जेबो गैया जेबो रोङा सोरखौबा रायब्लानो फाब नांनाय मोनो सोरखौबा माबाजों गाज्रि खोथा बुंबानो अननाय जानाय मोनो सिखा रुवा लानायथ' बाद हो सोरखौबा आक्रमन खालामनोथ' बाद हो जेबो रोङा दा बेबायदि मानसिखौ अनादरबाबो जोङो जुदि सिकित्सायाव खालामनानै रिलिफआव थाहोनो गोनां जायोब्ला फिन निरापत्ता होआब्ला अननाय जायो खोब दुखुनांथाव जायो ओंखायनो जों डिसिखौबो बुंदों डिसिखौबो रायलायदों आरो जों बे हिसाबै दिनै जोङो माखासे सिकिउरिटिबो बिथाङा जोङो होदों सिकिउरिटि होनानै रायजोफोरनि सुखु दुखुआनो जोंनि सुखु दुखु जों रायजो राजाफ्रा जेब्ला खैफोदाव गोग्लैयो जों थानो हाया जायो बिखा गावो दुखु मोनो बेहाय जों थानो हाया जायो दा जों माबाफोर सहाय होनो हायो खोमा जों खाराव मराव जों नाजाबायो जों सोरखौ बुङो सोरखौ बुंबायबायो दा ओंखायनो जों खाथियावनो जा दिनै सरकार थानाय हिसाबै जोङो हाग्रामा महिलारिखौ जों बुंनो मोनदों दा बिथाङाबो एखेबारे जोंनि बुंनायजों गावहाबो मोदोम नांबाय मानो बिदि जाखो हाखु दाखु दाखालि गावबो मिथिं लिंब्रबनानै पिएचसिखौ मोनसे मिथिं लिंनानै गासिबो माने जाथिनि मानसिफोरखौ बुंजोबदों सानसे देरसिन सानसे नांगौ जों नांलाय खमलाय जानो मोना बुलायसो जानो मोना आरो बबे जायगायाव थादों बिसोरनो जानाखि सहाय होनांगौ जों सहायखौ हैगोन होननानै बिथाङा बे समाव बुंखादों बेखायनो जों हाजासे धन्यबाद होयो रायजो राजाफोरनि सिगाङाव जोङो बेखौनो बुंनाय जायो जे दाखालि जे घटना जादों बे बर' मानसिखौ बुथारनाय बे सिखोना जोहोलाव बे बिस्मित बे बुथारनाया साधारन बुथारनाय नङा बियो गिलु बालु बुथारनाय गिलु बालु मुगैथाव जाथाय बियो जों बेखौ मुगैयो बिदि जाथाय जानो मोना बे थागिबि फिसाफोरनि सायाव मानो बिदि जादों फालाय बिदि जानो मोना आरो बेखौ जोङो एखेबारे बिनि सायाव साजा होनांगौ बेखौ जायफ्रा दसि बेखौ हमनानै एखेबारे साजा होथारनांगौ बे बाथ्राखौ जों बुंनो हादों बेखौ जों बुंनो हादों ओमफ्राय बे हिसाबै माने जिल्ला प्रसासनाबो हमनानै दा जेलाव जोबनानै दोनदों दा जों साजा होनायखौ लुबैयो साजा होथारनांगौ आरो जों बे थागिबिनि फिसाया बिदिखौ माने बुथारजानाय आरिनाय जों बेखौ खुनु सैजो खालामा खिन्थु बाथ्रानि बेल' जे जों बेबायदि घटना जादों होननानै जोङो जेबो गैया गैया आखाइयाव जेबो गैया जोंहा जों जेबो खालामनो हाया जुजिनोबो हाया बे माखासे गरम जालाबायनानै साफा सानै मानसिया गरम देखाय जानानै बे सोरनिबा न' बुख्रुम थांनाय सोरनिबा माने न' सावनो थांनाय सोरखौबा आक्रमन खालामनाय बे भुल बिदि खालामनाङा सोरबा गरमजों जों लोगो लाफानो नाङा दा जों मोनसे जाबाय एफा गिदिर घटना जों बेनि थाखाय जोङो गभर्नमेन्टखौ नारसिनगासिनो दङ साजा होनांगौ जों होननानै बुंगासिनो दङ बिसोर दाय होगासिनो दं जों दिनै बिरादनो दा बे समाव जुदि जोंना मावब्रेयोब्ला दा जोंबो दायनिगिरि जायो जोंखौ सोंखारियो जे नोंसोरबोथ' खालामदों आं हनै दा सावथालनि न'खौ मानो सावखो बाथ्रा फैयो दाना नङासै दा गथिखे मानो बिदि खालामनो दा नों बिदि खालाम दा नै ओरै जाबावबाय दा जों गोरिब गुन्द्रा आइ आफाफ्रा नै नांजा फांजा रिलिफआव थानांगौ जाबाय दा जोंहा बेनो प्रसेस जायो जोंथ' गोरा दुगा खोथा बुंबाय बेयाव बेखायनो सावथाल होनो मानो बुंलाबायबाय दा नों हले बेयाव फैनानै रायजो राजाखौ निरापत्ता होनो हायाखिसै रिलिफआव थानायखौ माने बेयाव निरापत्ता होनो हायाखिसै जानाय लोंनायबो जों होफैनो हायाखिसै दा बेफोर मा जाखो बेलाय गथिखे बेबायदि खामानिखौ जों मावनो नाङा गिर सुस्थुर जों आवगायलांगोन आरो जोंखौ नुगासिनो दं रायजो राजाफ्रा बयबो जे जोङो बर' जाथिनि न्यायनि थाखाय गोरिब गुन्द्रानि न्यायनि थाखाय जों मावगासिनो दं बिसोर जाहाथे अननाय जाया बिसोरखौ जाहाथे मोजाङै सनमान गोनां भाबै थांनानै थानो होयो बयनिबो जिउआ जिउ रायजोफोर गोरिबनि जिउआबो जिउ जाम्बा जाम्बिनि जिउआबो जिउ लेखा गोरोंनि मानसिफोरनि जिउआबो जिउ बयहाबो थांनानै थानायनि मोनसे अधिकार दं बयनोबो बे अधिकारखौ बयनोबो होनांगौ बयबो मोजां थानो हानांगौ
बे सिगिसोगौ सोरखौबा सिगिनाय सोरखौबा बुथारनांनाय गावथारनांनाय ना लायबा नाहा थांबा मैहा थांबा सिगिलाबायनाय मैगं थांबा सिगिलाबायनाय जों बेखौ सैज्य खालामा जों बेखौ जानो होआ बेनि थाखाय जोङो सरकारखौबो जों नारसिनबाय थागोन बुंबाय थागोन दा जों सान्थिभाबै जों दिनै बयखौबो माने खावलायदों जाहाथे सान्थिया जायो असान्थि जानो नाङा जों असान्थि जाबा जों जेनगोन रायजोफोर जोंहा जेबो गैया जों सोरखौबा माने जेबो खालामनो हाया जोङो बे दुगा सुगा साफा सानै मानसिया गरम गरम खालामनानै बे रायजो राजाफ्रा असान्थि जागोन ना खस्थ' मोनगोन बिफोराव गोलैगोन बे जों बे गगाब सगाबजों जेबो जाया जों धीर सुसि जों रायजो राजा गोरिब गुन्द्राखौ जों बोरै निरापत्ता होनो जों बेनि थाखाय जों आवगायलांगोन रायजोफोर जों मावलांगोन आरो जेब्ला जों सम सम माने आन्दलन खालामो माबायो बे समाव बाहागो लागोन रायजो राजाफोर नङा होमबा दा बे रायजोफोर दा नोंसोर बयबो दिनै एथ' बुरजा रायजोफोर दं बेयाव दा बिसोर मैयानो थांखाजोबदों आरो दिनै माखासे दंबायमोन दिनैबो बिसोर थांबाय दा थांजोबबाय गासिबो आं मोजां मोनबाय बयबो जाहाथे न'आव थानाय सुख सान्थि जाहाथे रायजो जायो रावखौबो गिनाय आरो थानो नांला दा आरो जों पुलिस पिकेटनि थाखाय जों बुंगोन बाथ्राखौ रायलायगासिनो दङ दा आफा रायजो राजाखौ खस्थ' मोननायनि थाखाय बयखौबो खुलुमनाय जाबाय रायजोफोर